रायजोफोर आं हाला आंखौ मानो बादालि खालामखो मानो गां होखो आंनो औ आंनो मानो गां होखो बा आं लिरनो गोसो गैया र' सोबखोथा बारहो एबार BPF निफ्राय बिसिबां सिटआव माबायदि मा गेलेगोन दुर्गादास बर' सारा माखासे खेंफोरथि होदों इम्पर्टेन्ट खौरांखौ खोनासंनानै लाग्रोनि जोङो बे जाहैबाय मैया PMB प्रग्राम बा मिटिं जादोंमोन हाउलियाव बेवहाय एटेन्ड जादोंमोन हाग्रामा महिलारि सारबो बे भिडिअखौ आं नोंथांमोननो होग्रोनि ससेब्लाबो গোট খুৱাই আমি সভা আৰম্ভ কৰিম তাৰ একেটা সময়তে 25 তাৰিখৰ পৰা পৰ্বতজোৰাৰ ফালৰ পৰা আমি এফালে ওদালগুৰিৰ পৰা আৰম্ভ কৰিম এফালে পৰ্বতজোৰাৰ পৰা আমাৰ চিফে প্ৰত্যেকটা সাব ডিভিজনেল হেডকোৱাৰ্টাৰ তাৰমানে জিলা ভিত্তিক আমাৰ যি পাৰ্টি জিলা তেওঁ ৰাজহুৱা সভা কৰিব গোটেই আপ টু প্ৰাইম মিনিষ্টাৰ প্ৰগ্ৰাম যেটো প্ৰাইম মিনিষ্টাৰ প্ৰগ্ৰাম মাৰ্চৰ 9 তাৰিখৰ আগত হোৱা কথা আছে প্ৰাইম মিনিষ্টাৰ প্ৰগ্ৰামলৈকে আমি সভা সমিতি কৰিম আমি আগন্তুক নিৰ্বাচনত কেনেধৰণে আমাৰ শ্লোগান হ'ব পোষ্টাৰ হ'ব বেনাৰ হ'ব সেইবিলাকো আমাৰ আজি পুংখানুপুংখভাৱে আলোচনা কৰা হৈছে মুঠৰ ওপৰত নিৰ্বাচনৰ কাৰণে সম্পূৰ্ণ সাজু হৈছে খালি প্ৰাৰ্থী ঘোষণা কৰিবলৈ বাকী আছে গতিকে এই প্ৰাৰ্থী ঘোষণাটো যেহেতু 16 মাৰ্চত আমাৰ ৰাজ্যসভা নিৰ্বাচন আছে 16 মাৰ্চত ৰাজ্যসভা নিৰ্বাচনৰ আগত ৰাজ্যসভা নিৰ্বাচনৰ দিনাই নহ'লে পিছদিনা 16 বা 17 তাৰিখে ইলেকশ্যন ডিক্লেয়াৰ দিব অলমষ্ট ফাইনেল গতিকে ৰাজ্যসভা নিৰ্বাচনলৈকে ডিক্লেয়াৰ নিদিয়ে গতিকে সেই ক্ষেত্ৰত এইবাৰ কেণ্ডিডেটবিলাকে মানে 20 দিনো সময় নাপায় নিৰ্বাচন খেলিবৰ কাৰণে গতিকে আমি সেইকাৰণে এতিয়াৰ পৰাই নিৰ্বাচন হিচাপে আমি আগবাঢ়িছোঁ আৰু মই ভাবোঁ যে আমি BPF দলে BTCত খুব ভাল ৰিজাল্ট কৰিব পাৰিম আমি মুহূৰ্তলৈকে আজিও পৰামৰ্শ আগবঢ়াইছে আমি 15টাতে খেলাতে আছোঁ এতিয়াও কিন্তু ষ্ট্ৰেটেজিকেলি আমাৰ চিফক দায়িত্ব দিয়া আছে যে যদি আমি NDA সম্পৰ্কে কিবা পাতিব লাগে আপুনি পাতিব আপোনাক অধিকাৰ দিয়া হৈছে কিন্তু আমাৰ হাউচৰ কথা হৈছে আমি 15টাই খেলিম BPF 15টাই খেলিব ঠিক আছে दले बिटिआर दाउला बिटिआर ना दाउजो बिटिआर जेखि बुं मोजां बुं गाज्रि बुं गुन्दा बुं माबा बुं ओरै सोबाय ओरै थुमले जेबो जाया जोंनाव डाइरेक्ट बुंखायो सैथोखा जेबो मोनखाला ओमफ्राय मोनसे खोथाया बे आं मिस्टेक बा आं गाज्रिबा आं गाब्र'खागोन गावनो मालाया सावलायनो दरखार गैया आं मावनाय फिथाइखौ आंनो मोनखागोन मोजां मावदोंबा मोजां फिथाइ मोनो गाज्रि मावदोंबा गाज्रि फिथाइखौ आं मोनगोन खोथाया जाहैबाय नोंसिना बे ITCL नो माबानो बा जों डेन्जार बिदि ITCL नो मानो प्रमद बर' सारखौ थुखोनांगौ नोंसोर जोख्लायगासिनोसो दङ बे सोरखौबा इडिट बानायनानै माबा देखायनानै ओरै ओरै बानायनानै बेजों भट मोनो फाग्ला फाग्ला जाया बिदिजों बयबो बुजिजोबसै आजिखालि नोंथांमोनाबो देरहानोब्ला पार्टिखौ निस्सय अननाय दंब्ला पार्टिनि थाखाय सैथो रियेल सेक्रिफाइस खालामग्राब्ला मोजां मावनानै देखाय मोजां मोजां बुं मानो देरहाया मानो अनसाया नोंसिनि पार्टिखौ निस्सय देरहागोन प्रमद बर' साराबो पावाराव फैफिननो हागोन मानो होनब्ला पलिटिकेल राजखान्थि केरियारा रावनिबो थाखाय पार्मानेन्ट नङा बे समाव रायजोनि अनसायनाय नांगौब्ला रायजोनि थाखाय मा मोजां खालामनो हागोन सोरखौबा भाइरेल खालामनानै सोरखौबा इडिट खालामनानै जाया बिदिजों देरहाया डाइरेक्ट बुङो आं दुगा बुंनाय साननो हागौ आंखौ आरो जोंखौथ' जिखि इडिट बानाय लन्थं बानाय माबा बानाय बिमा फाद' माबा बिनानाव फाद' बिब' माबा माबि बुं हरजाया जेबो जाया जेबो मोना जों फाग्ला बे बादालि बानाय मा जानो दे हरलागासिनो वाट्सएपआनो बुंजोब्बाय लिंकआ आंबो नुखाबायब्रा हरनांला गोदान गोदान नाम्बार बे आरो सैथोआ BPF नि बायदि नोंथांमोनाबो ओंखार माखासे फाग्लामि ओरैबायदि फाग्लामि दं BPF आव गावनि पकेटनि फैसाजों जाहोग्लुंगोन बोरमाबो सिथारगोन नांगौबा दाउबाबो नाथाय बिसोरो हाग्रामा सारखौ लोगोबो हमफेराखै दिनैसिम हमनोबो गोसो गैया सोरबा लुबैनायबो गैया खिन्थु बिसोरो पार्टिनि थाखाय फाग्ला नैबेबायदि नोंथांमोनाबो ओंखारलाय मालायखौ सोंखारियाबो बिसोरो मावगोन खिन्थु बिदि ओंखारलाय नोंथांमोनावबो पार्टियाव मालायखौ सोंखारिस्लायस्लाय
न' डाउट राजखान्थि पलिटिक्सआव एसे ओंखारलायनाय एसे एनै जायो नाथाय इसेबां इदिट खालामनाय मानाय बेफोर दा आइटि सेल गावसोरखौ होनानै लायना लाब गैया जिखुनु पार्टि बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा सोरबायानो जा जिखुनु आइटि सेला मोजां मावोबा मोजां फिथाइ थायगोन नाथाय इदिट खालामनाय मानाय भाइरेल खालामनाय माइनाससो माइनास